गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ धन्यबाद जासिहरग्रोबाय। एक्सुवेलि बे लामाया बिराद रायजोनि थाखाय गोनांथार लामा। बे लामाजों दिरिङापुरनिफ्राय जफादं हाई स्कुल बेसिम थांनाय लामा बियो। दा बे लामाया ओरैबायदि गाज्रि जाना दंमोन जे फरायसाफोरा माने थांलाय फैलाय खालामनायाव जोबोद खस्थ' जादोंमोन। फारसेथिं स्कुल बासबो खारो, स्कुल बासाथ' बुंनाय बायदि जायो फैनोनो बन्द' खालामहां बायदि अबस्थायाव जाना दंमोन आरो। गमामायैनो बे लामाखौ थांनाय इउपिपिएल सरकारा लुफुंनो होननानै अन्थाइ खाम्फाबो गायसनलायदोंमोन, नाथाय बिथांमोना मावफुंलांनो हायाखिसै। थेवब्लाबो बेनि गेजेरावनो दिनै जोबोद माने बाख्नायथाव होननानै जों बुंनांगोन। मानो होनबा दिनै बे एकदम रायजोफोरनि नांथारगौ लामाखौ नुनानै, रायजोफोरनि माने थांलाय फैलाय खस्थ'नि अबस्थाखौ नुनानै जोंनि जफा ओनसोलनिनो मुसलपुर डिस्ट्रिक्ट बिएसइउनि जेनेरेल सेक्रेटारि बिबान मोननाय दिपज्योति मोसाहारि फंबाया गावनि माने पकेटनि फैसाजोंनो दिनै रायजोफोरनि बे लामाखौ सेन्ड ग्रेभेल गारना होनाय जाहैबाय आरो। फैबाय थानाय समाव दानि रानिं गभर्नमेन्टखौ जों बेखौनो जायगानि जानाय खावलायनो लुगैदों, बिथांमोना जेन खदनो बे लामाखौ थाबैनो माने स्टेप लायो आरो रायजोफोरनि थाखाय बे लामाखौ लुफुंना होयो। दानि रानिं गभर्नमेन्टखौ खावलायहरनो लुगैयो आरो।